साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे लाइभआव बरायना लाहरनाय जाबाय। गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा आइ आफा साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे लाइभआव बरायना लाहरनाय जाबाय। फैदो लाइभआव दसे रायलायलायनोसैलाय रायजो राजा नोंथांमोनजों। फैदो लाइभआवहाय रायजोफोर दान्दिसे सम सावरायलायनोसै। दिनै मोननैसो बाथ्रा मोनथिनि नोंथांमोना सोरबाफोर मोनथिखायोबो जानांगौ, मोनथिखायाबा मोनथिनानै मोनगोन। बाथौ धोरोमनि नेरसोन नि बागै फंनैसो सावरायनि एसे मोनथिना लानि मोनथिलायनि। जोंहाथ' बैसागु दाना जोबसिगोन नङासै रायजोफोर, बारा गोबाव गैलिया जोबथारसिगोन बैसागु दाना। मंगलबाराव जोबगोन नामा, मंगलबारहालागै। फैदो लाइभआव फंनैसो बाथ्राफोर सावरायलायनि। दिनै एसे मोनथिनानै लानि बाथौ धोरोमनि नेरसोनफोर। जोंनि बाथौ धोरोमाव मा मा नेरसोन दं, मा मा बिनि बागै एसे मोनथिनानै लानि। फैदो लाइभआव रायजोफोर, बारा गोलाव नङा दसेल' लाबोनाय जागोन लाइभखौ। नोंथांमोननि सिगाङाव मोजां कन्टेन्ट होनो हाथ'वाखै, बेनि थाखायनो आङो दायो नैबे दिनैनि लाइभआवहाय बाथौ धोरोमनि नेरसोन मोननैसो नोंथांमोनजों सेयार खालामलायनो नागिरदों। सिरि बा सिरि गोनां सिजौ दंफाङा बाथौ धोरोमनि नेरसोन। सिबियारिफोरा बेखौ बिथा खालामनानै धोरोमखौ सिबियो। धोरोमनि रावजों इसोरनि सोलायनाय मोनसे मुवा जादों सिजौ। माने जोंथ' गोदो गोदाय आजै आजौनि जों जोनोम जायै समनिफ्रायनो जोंथ' सिजौखौहाय जोंनि इसोरनि महराव फुजिबोबाय थादों, फालिबोबाय थादों। बिनिनो फंनैसो बाथ्राफोर मोनथिनानै लानि। नोंथांमोना सोरबाफोर मोनथिखायोबो जानांगौ, आरो सोरबाफोर मोनथिया जानांगौ, मोनथियैफ्रा मोनथिनानै लानो हागोन। बेवहाय बुंदों सिरिबा सिरि गोनां सिजौ दंफाङा बाथौ धोरोमनि नेरसोन। सिबियारिफोरा बेखौ बिथा खालामनानै धोरोमखौ सिबियो। धोरोमनि रावजों इसोरनि सोलायनाय मोनसे मुवा जादों सिजौ। सि माने जिउ, सि माने जिउ, जौ माने गोजौ, सि एबा जिउनिख्रुइ जौसिन। बेवहाय बुंदों माने सि माने जिउ, जौ माने गोजौ, सि एबा सिजौनिख्रुइ जौसिन। सिजौ दंफांखौ बाथौ बुमिननि गेजेराव गायसननानै लानाय जायो। माने सिजौ दंफांखौहाय जोङो जानला मानलादै गायनानै लानो हाया दे रायजोफोर, बेखौहाय माने माखासे गोबां नेमखान्थि थायो। बेफोर नेमखान्थिनि गेजेरजोंसो जोङो सिजौ दंफांखौहाय न'खराव गायनानै लानो हायो। आरो आङो दाखालि नोंथांमोननि सिगाङाव सिजौ दाननाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन। गोजाम सिजौखौ दाननानैहाय बिनि दालायखौ लाखिनानै गोदानै गायसननाय। नोंथांमोनखौ रोखा खालामनानै होयो दै, सिजौ दंफांखौ नोंथांमोना गोसो जाब्लानो जानला मानला दाननो हाया। नोंथांमोना गोसो जाब्लानो दानलाबायनो नाङा, नङाबा नोंहानो खैफोद जानो हागौ, माबा मोनसे फोरबो जानो हागौ। बेनिखायनो आंनि बाथौ बोसोननि गेजेरजों आं रोखा
फोरमायना होयोदि सिजौ दंफांखौ नोंथांमोना जानला मानला गोसो जाब्लानो दाननो नाङा दै। बेवहाय माखासे नेमखान्थि थायो, बे नेमखान्थिनि गेजेरजोंसो दाननो नांगौ। बिदिब्ला सिजौ दंफांखौ बाथौ धोरोमनि नेरसोन मानिनायनि फंनैसो सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव सावरायलायनि, सेयार खालामलायनि। सिजौ दंफांखौ जोङो मानो बाथौ धोरोमनि नेरसोन महरै फालिनाय जायो बिनि फंनैसो बागै सावरायलायनि। सिजौ दंफांखौ बाथौ धोरोमनि नेरसोन मानिनायनि जाहोनफोर। माने जोङो सिजौ दंफांखौ मानि थाखाय जोङो बाथौनि नेरसोन महरै फालियो, बिनि फंनैसो जाहोनफोर आं नोंथांमोनजों सावरायलायनि, सेयार खालामलायनि। बुहुमाव गोबां रोखोमनि सिजौ दंफांफोर दङ। माने बे बेसेबांबा गुवार गिदिर फैलाव नुहुरस'हायै ग्लां ग्लां बुहुम बिखायाव बेसेबांबा माने सिजौ दंफां बायदि गोबां दंफां दङनो। बेफोरनि मादाव सिरिबा सिरिगोनां सिजौ दंफांखौसो बाथौ धोरोमनि नेरसोन लानाय जादों। माने गोबां सिजौ बायदि एखे एखे दंफांफोर दं आरो बेवहाय माने जानो हागौ सिरिया मोनबा नङा, मोनथामफोर, मोननैफोर, मोनब्रैफोर जानो हागौ। खिन्थु नाथाय नैबे सिजौ दंफाङा सिरिया मोनबा आरो बिनि थाखायनो बेखौहाय बासिनानै लानाय जादों आरो मानोना बिनि महर दाथायजों आकृति इसोरनि सोरजि फावखौ संदान मोननो हायो। सिजौ दंफाङा गाहायाव रोदा सुनानै गसंना थायो, नाथाय रोदाफोरखौ हा सायाव नुनो मोना। बेखौ नुवाथारि इसोर बोराइ बाथौजों रिजायनाय जादों। नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा साफ्रोमनिबो न'खरावहाय सिजौ गायनाय दंफां दङ, सिजौ दंफां दङ। नोंथांमोना माब्लाबा रोदाफोरखौ जानला मानला साजों खारलाबायनाय नुफेरदों नामा? नुफेराखैना? बेखौनो बेवहाय बुंनाय जादों आरो। सिजौ दंफाङा हायाव रोदा सुनानै गसंना थायो, नाथाय रोदाफोरखौ हा सायाव नुनो मोना होनना बुंदों आरो। बेखौ नुवाथारि इसोर बोराइ बाथौजों रिजायनाय जादों। सिजौ दंफाङा हानिख्रुइ एसे गोजौआव दालाइ दासा थाया। बे बाहागोखौ सोरजिगिरि इसोरा सासेल' बे बाथ्राखौ रुजुनानै फोथायनाय जायो। सिरिबा सिजौ इसोरा मुलुगनि गासै जिब जिबिखौ मोनबा बान्दोजों रनसायदों। बे बाथ्राखौ फोरमायदों, जाय बान्दोखौ सुबुं जिबिफोरा गाव खानानै एबा खेवना लानो हाया। दालाइ दासाजों मुलुग संसारनि बाथ्राखौ रुजुदों। लाइन थांबाय रायजोफोर, लाइन थांबाय, खोमसि जाबाय। बिबार बिलाइफोरखौ मुलुगनि जिब जिबिखौ आदार जाहोनानै फोथांना लाखिग्रा माइनावजों रुजुनाय जादों। लाइन थांबाय, मोजां नुनाय नंला नोंसोरो। माने बेयावहाय बुंदों संसारनि बाथ्राखौ रुजुदों आरो बे सिजौ दंफांजोंनो जेसेबां संसाराव जिब जिबि जुनार मानसि दावसि जेसेबां दङ बेखौहाय माने सिजौ दंफांजों रुजुनाय जादों आरो बिबार बिलाइफोरखौ मुलुगनि जिब जिबिखौ आदार जाहोनानै फोथांना लाखिग्रा माइनावजों रुजुनाय जादों। सिरिफोरनि सायाव थानाय जरा जरा सुनि ओंथिया मुलुगनि जो-जोला हारिनि नेरसोनखौ फोरमायनाय जादों। बेफोर सुफोरा सिजौनि मोदोमाव थायालासिनो सिरिनि सायाव थानायनि ओंथियानो जादों मुलुगनि गासै जिब जिबिफोरानो इसोरनि बान्दोबाजों खाथबजानानै सोरजिनायखौ दिन्थिनाय जादों। बेवहाय बुंदों जेसेबांखि माने मुलुगाव दाउसिन दाउला जिब जिबि दङ सोरजिजानाय बे सिजौ दंफांजों रिजायजोबनाय जादों आरो बेवहायनो दंजोबो। सिजौ सिजौ बिबारफोराव बिबार फालिफोरा मोनथाम थायो।
बेफोरखौ इसोरनि मोनथाम गोहो रां राशि, गोहो राशि आरो मैथा राशिखौ रुजुनाय जादों। बेफोरनि अनगायैबो सिजौ दंफाङा सुबुं माहारिखौ गोबां बानजायनाय होयो। अखा मोफ्लाबनाय, सार अन्थाइ होबथानाय, आबहावा सोदांनाय आरो गोबां रोखोमनि मुलिफोर बायदि बिहोथाय होयो। नोंथांमोना खोनानो मोनबाय सिजौ दंफांनि माखासे मोनथिनो गोनां बाथ्राफोर, सोरबाफोर मोनथिखायोबो जानांगौ। नोंथांमोना आरो गोबां बाथ्राफोर मिथिनो लुबैयोब्ला, जुदि फरायनो लुबैयोबा नोंथांमोना फरायनो हागोन। लेखानि नामा जाहैबाय बामोन। बे बामोन लेखायावहाय गोबां माने जोंनि धोरोमारि गोबां बाथ्राफोर हाबनानै दं, बेवहाय मोनजोबगोन। बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला रायजोफोर, मानो होनोब्ला लाइनबो थांबाय, कारेन्ट थांबाय, मोजां नुदिया। आङो दायो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नोंथांमोननि सिगाङाव दासान्दि मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै, बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन। आरो आङो दाख्लै बावैसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन, कभार भिडिअ। नोंथांमोना नायनो गोसो गुदुं जादोंबा नायहैनो हागोन आंनि चेनेलावहाय, बाथौ इनफ' चेनेलावहाय थांनानै। आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकखौ फल' खालामनो गोसो, नोंथांमोना फल' खालामनो हागोन, बाथौ इनफ'। आङो नामखौ सोलायगोन फेसबुकनिखौ, दायो आङो सायखं बाथौ ब्लग, आं सानसे सिगाङाव सायखं बाथौ ब्लग खालामनाय जादोंमोन फेसबुकनि नामखौ। मानो होनोब्ला फेसबुकआवहाय नामखौहाय मास मोनथामनि उनावहायसो सोलायनो हायो दै। बेनिखायनो मास मोननै ना मोनथामनि उनाव सोलायनो हायो, बेनिखायनो आं दायो सोलायथ'वाखै। बेखौ सोलायगोन आङो। बाथौ इनफ' फेसबुकआव थांनानै नोंथांमोना फल' खालामनो हागोन। पेजखौबो फल' खालामनो हागोन, बाथौ इनफ'। इन्सटाग्रामाव थांनानै नोंथांमोना फल' खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान, चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामनो हागोन। आरो लाइक खालामबानो जाबाय भिडिअफोरखौ। आरो सोरबा अबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामदो। आरो नोंथांमोना शेयार खालामलाय। चेनेला नैबे जोंनि बेसेबांबा गुवार बुहुम बिखायाव नायजागोन, बेनिखायनो नोंथां शेयार खालामलायबानो जाबाय। बिदिब्ला कारेन्टबो थांबाय, बारा मोजां नुदिया। दोनथ'नाय जासिगोन एसेयावनो। जय बर' हारिनि गोजोन्थों।